फरायसा जिउआव बयनिख्रुइबो गोब्राबसिन आनजाद UPSC जाय आनजादनि आलिखौ बारनो बयबो गोब्राब मानोना दुलाराय भारतनि गेजेरावनो UPSC आनजादखौ गोबां होयो रोजा रोजा फरायसाफोरा नाथाय बेनि गेजेराव उथ्रिसारनो सालिख' जानाय गोग्गो गुन गोनां बिजाथियाल' नंगौ जों दिनै नोंथांमोननो थांनाय बावैसो UPSC आनजादाव उथ्रिसारनाय सासे बिजाथिनि जाफुंसार सल'खौसो मिथिहोगोन। जिउआव आसि मोनथामजोंनो गोब्राबसिन आनजाद UPSC खौ उथ्रिसारदों सासे सुबुङा सोर सानदोंमोन आसि मोनथामनि देहाखौ लानानै UPSC आनजादखौ उथ्रिसारनो हागोन नाथाय जाथावैखौबो मोगथाङाव जाथावना खालामदों सुरज तिवारी मुंनि सासे सुबुङा उत्तर प्रदेशनि सुरज तिवारीया UPSC आनजादाव 917थि सारियाव जायगा लानानै उथ्रिसारदों थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दि 2017 मायथाइयाव रेलगारिनि मोनसे जाब्रबथायाव सुरज तिवारीया आथिं आखाइ खोमाना लानानै मोनथामल' आसि थादोंमोन बेनि उनाव जिउनि सुजुनाय सिमांखौ जाफुंसार होनायाव जेरैबो खोमसि नुहुरदोंमोन सुरज तिवारीया बबेखानि आथिं आखाइ जजबनानै थांनानै थानायनि सोलिथायाव गोबां जेंनायाव गोग्लैदोंमोन ओरैहाय सुरज तिवारीनि बिफा रमेश तिवारीया दर्जी दखान होनानै नखरखौ खुनुरुखुमै दैदेनबोदों नाथाय गावनि नाजानाय आरो गोसोनि थुलुंगाजों सुरज तिवारीया सान हर 15-16 घन्टा सम बिजाब फरायनानै दिनै UPSC आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय बे खौरांखौ मोननानै सुरज तिवारीनि गोरिब नखराव गोजोन खुसिनि जोमैया साग्लोबो दिनै आसि मोनथामजोंनो UPSC बायदि गोब्राब आनजादखौ उथ्रिसारनो हानाय सुरज तिवारीया इयुन जोलै लाइमोनफोरखौ थुलुंगाखांहोनायनि मोनसे गिदिर बिदिन्थि जानानै थाबाय फारसेथिं फिसाज्लानि जाफुंसारनायखौ लानानै आंगो बिफा रमेश तिवारीया ओरैबायदि बुंदों आंनि फिसाज्ला सुरज तिवारीया सासे साहसि सुबुं फिसाज्लानि गिदिर जाफुंसारनायाव आसि मोनथामानो थोजासे होननानै इसोरखौ साबायखर बावो थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन